आं बे सैतपुर मन्दिर कमिटिनि आं एडभाइजार दनेन्द्र बसुमतारी जे जोङो जयै आगोलनिफ्रायनो सावरायबोनायनि गेजेरजों जों जिरायनायनि गेजेरजों जे डिसिसनखौ कमिटिया लादों आरोखि दा लानायनि गेजेरजों जों कमिटियानो डिसिसन आकारै जे सालायबोगासिनो दङ 13 एप्रिलनिफ्राय आरम्भ खालामनानै जोङो दा दिनैसिमहालागै जे पारमिसना जोंना फुजानिल'नोमोन मेला गैयामोन दा बेनि गेजेरजों जोङो जे प्रसासननि गेजेराव एसेबाबो खावलायनायनि गेजेरजों जे लकाल हिसाबै जे बिथांमोनाबो अननायनि गेजेरजों जाहाथे दावराव दावसि खालामलायाबानो जायो जे फुजाखौ सालायलांनायनि गेजेरजों जोङो अत्थ' मोनाजासेबो जों दोनखाया दा 5टा बाजिनाय लोगो लोगो जोङो फुजाखौ फोजोबनाय जाखायो फुजा मेला दा बेनो आरोखि बे मन्दिरखौ गायसननाया जाहैबाय नोङो 1979 सनाव गायसननाय जाहैबाय आजिखालि 43 बा 44 बोसोर जाबाय आनुमानिकब्लाबो दा बेवहाय सरकारनिफ्राय जोङो जेबो सहायबो मोननाय जायाखै आरो लोगोसे जे सोरबा एमसिएलएआनो होन बा इएमआनो होन दा बेनि गेजेरजों बेनिफ्राय जों जेबो सहाय मोनाखै जों कमिटियानो जायो एसे जेसेबांखि सालायनानै जों माने कालेक्सन खालामनायनि गेजेरजों जे बे मन्दिर जोंहा जे फुजारि दं 7 जन 8 जन बे फुजारि 7 जन 8 जननि गेजेराव जोङो हाजिरा हिसाबै जोङो बिसोरखौ लाबोनानै दिनै जोङो जेब्ला फुजाया जोबो अब्ला जोङो बिसोरखौ बिदाय होनाय जायो जोंनि गेजेरनि फैसाजोंनो आरोखि दा बेनि थाखाय जोङो मन्दिरखौ आवगायलांनो हायाखै बिटिआरनि चिफ हिसाबै जे बे जोंनि सैतपुर जे महामाया मन्दिरखौ जुदि फैनानै जे एसेब्लाबो मन्दिरनि नामाव जे कमिटिनि आह्वाननि गेजेरजों मन्दिरनि नामाव जुदि एसेब्लाबो डनेसन होलाङोब्ला मोजां जागौमोन आरो बेनि थाखाय आङो प्रमद बर' बिथांखौबो खावलायहरनो थाहैबाय आरोखि बेयो जाहैबाय जे बिथांमोनहा जोङो गोदोनिफ्रायनो जोङो जे दिनैसिमाव 40 बा 43 बोसोर जानायनि गेजेराव जे भक्त जे फुजा बिथांमोना जे खालामफैदों दा बेनि गेजेरजों बिथांमोना हयथ' माबा मोनसे न'खरनि जुनै बे मानिनानै दोननाय हयथ' फुजा होगोन होननानै जे गथ' गथायनि नामाव दोननाय आरोखि दा बे दोननायनि गेजेरजों बिथांमोना प्रमान मोननानैहाय दिनैसिमावहाय जे बिनि थाखायनो जे बे फुजाया आवगायबोगासिनो दं आरोखि भक्तफोरनि गेजेराव नैबे फुजानि गेजेरजों बेवहाय सैतपुर जे फुजानि गेजेरजों महामाया फुजानि गेजेरजों बेवहाय जेबो होनाय जायाखै खारन जे थांलाय फैलाय रायजोफ्रा जे आइ बिमानाव जे जिथुनाखि मानिनानै दोननाय बे मानिनानै गालांनाय खामानिफोरखौ थांलाय फैलाय खालामनानै गावबागाव जे गावनि मोननाय मन'प्रार्थनाखौ खालामनानै थांगासिनो दं आरोखि बिथांमोना प्रथमते मोर परिचय मोर नाम श्री राजेश बास्के सैतपुर महामाया सभापति এই মহামায়া ধামৰ পূজা আৰু মেলাখন যোৱা 16 তাৰিখৰ পৰা আৰম্ভ হৈছে 16 তাৰিখৰ পৰা 19 তাৰিখলৈকে মেলা হৈ থাকিব অকল পূজাৰ পাৰমিশ্যন আছে মেলাত পাৰমিশ্যন নাই তথাপিও লোকেলৰ কিবা হেৰি হিচাপে আমি মেলাটো চলি ভালকৈ চলাই লোৱাৰ কাৰণে আমাৰ আশা ৰাখিছোঁ যাতে এনেকুৱা অসুবিধা যাতে না হয় আৰু প্ৰাৰ্থনা ইয়াত বহুত দূৰৰ পৰা মন্দিৰত পূজা অৰ্চনা কৰিবলৈ ইয়াত আহি আছে উপস্থিত হৈ আছে আৰু ভৱিষ্যত পৰৱৰ্তী যাতে ইয়াতকৈ আৰু বেছি ৰাইজ ইয়াত উপস্থিত হ'ব আৰু পূজা অৰ্চনা কৰিব আৰু এনেকুৱা বহুত ধৰণৰ দোকান খেলা ধূলা এনেকুৱা বস্তু থাকিব বহুত দূৰৰ পৰা মানুহ আহি আছে সেইফালে কোকৰাঝাৰ সেইফালে শিল্পাংগুৰি পৰ্বতজোৰা আৰু বহুত দূৰৰ পৰা মানুহ ইয়াত উপস্থিত হয় আৰু ইয়াত আহি বহুত মেলা কৰে আৰু ইয়াত হাজাৰ মানুহ ইয়াত উপস্থিত হয় আৰু ভালকৈ বহুত মানে এনেকুৱা মেলা হৈ যায় আৰু কি আৰু মন্দিৰখন আমাৰ 1979 চনৰ পৰা মন্দিৰখন স্থাপিত হৈছে আৰু কি একদম অলৰেডি মানে বহুত দিনৰ আগৰ পৰা বহুত এনেকুৱা আহি ইয়াত মনোপ্ৰাৰ্থনা কৰি নিজৰ মনৰ সাকসেস হয় আর কি।
মই জনাব বিচাৰিছোঁ যাতে বহুত দূৰৰ পৰা মানুহ ইয়াত পূজা অৰ্চনা কৰে যাতে ভৱিষ্যত আমাৰ ইয়াত বহুত প্ৰমাণ ঐতিহাসিক মন্দিৰৰ বহুত এনেকুৱা প্ৰমাণ হৈ আহিছে আৰু কি যাতে ইয়াত আহি ভক্তি কৰি মানে নিজৰ মনৰ কথাখন মানে সাকসেস হয় আৰু কি गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब-माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब-माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब-माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पैनेल, नेम प्लेटार्स, रेट्र, रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जाली काटिं, लोगो, ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।